जों थै होगोन जिउ गारगोन गुलि गावजागोन थेवबो जों हाखौ हगारा फार्स्ट बिखायाव मोनगोन मंगलनि सिलाय गुलि हाबनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' नोंथां प्रमद बर' नोंथां मानगोनां इउजि ब्रह्म नोंथांमोना बाथ्राखौ एसे गोसो होनानै खोनासं बे हाया जोंनिखा बुहुमनि बर'फोर खौसे जा जै बर' हारिनि जै बर' बिमानि बेफोरबायदि गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल स्लगानजों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जों बर' हारिनि हानि रैखाथिजों लोगोसे बर' हारिनि बर' फिसाफोरनि थाखाय मोनसे सेपारेट स्टेटखौ लानानै संग्राम खालामबोदोंमोन दावहा खालामबोदोंमन आन्दोलन खालामबोदोंमोन नायदो सारा माखौ मिनिखो मिनिदों बर' जानानै बर' हारिखौ मिनिदों नुबाय बे आदानि कम्पानिनो पर्बतजरा बासबारि ओनसोलनि 3600 बिगा हाखौ होहोनो थाखायनो प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे डार्टी माइंडेड लिडारफोरा जों बर' फिसाफोरखौनो दिनै इनाय अनागारि नायगार अयथासार खालामगासिनो दङ गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय दिनै जानो हागौ प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे डार्टी माइंडेड लिडारफ्रा बे आदानि कम्पानिजों माबा मोनसे सिङाव एग्रीमेन्ट खालामना फैनानै माखासे माने गोसोम रांफोरखौ मोनदोंबो जानो हानाय जायनि थाखाय दिनै बिसोरो बे आदानि कम्पानिनो हाखौ होहोनो थाखाय दिनै जों बर' फिसाफोरखौनो दिनै नायगार अयथासार खालामगासिनो दङ दिनै मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि बुहुमनि मानगोनां साफ्रोमबो बर' हारिनि बर' फिसाफोर दिनै जोंनि बर' फिसाफ्रा बेफोरबायदि थासारियाव मानो दिनै थानो गोनां जानानै फैखो जेराव दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बे बर' हारिनि सोमावसारनायखौ दिनै सोमावसारबोनानै गोरनासे खखाबसे मोनबोखानायखा दिनै गोरनासे खखाबसे बर' हारिनि दुखुनि जारिमिनफोरखौ मोनबोखानाय बै बर' फिसाफ्रा दिनै बेसेबांबा गोबाव सोमावसारबोनायनि उनावहाय बिएससि बिटिसि बिटिआर बायदि मोनसे एग्रीमेन्टखौ खालामनानै लाबोनो हादोंमोन आरो मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्राया जाहैबाय मा मानगोनां बेल्टी ब्रादार्समोनखौ लानानै 2003 10 फेब्रुवारियाव जाय बिटिसि एकर्डखौ खालामनाय जादोंमोन बे बिटिसि एकर्डखौ 6 शिड्युलनि मर्यादा होनानै 6 शिड्युलनि मोनथायखौ होनानै एकर्ड खालामनानै लाना फैनाय जादोंमोन बे 6 शिड्युलनि मोनथाया जाहैबाय जों ट्राइबेल हारिया जेसेबांखिनि माने राइट्सफोर दङ मोनथायफोर दङ बे 6 शिड्युलनि सिङाव गासिबो दंजोबो जेराव दिनै बे 6 शिड्युलनि मोनथायखौ बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों अलरेडि लानानै फैखानाय जादोंमोन नाथाय प्रमद बर' बिथांमोन बायदि डार्टी माइंडेड लिडारफोरा बे मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ थगाय थसि खालामनानै बिटिआर बायदि मोनसे एग्रीमेन्टनि गेजेरजों बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैखानाय माखासे मोनबोखानाय एडमिनिस्ट्रेटिव पावार एन्ड फांसनफोरजों लोगोसे बिटिसिनि माखासे डिपार्टमेन्टफोरखौबो दिनै फाननानै फैदोंमोन जायनि थाखाय दिनै बे बिटिसि काउन्सिला प्रमद बर' बिथांमोन बायदिनि थाखायनो दिनै आसाम स्टेटनि सिङाव थांफिनबाय दा आसाम स्टेटनि सिङाव थांफिननाय लोगो लोगोनो जोंनि 6 शिड्युलनि मर्यादाया गैला जेराव दिनै आसाम स्टेटनि माखासे पलिटिकेल प्लेनिंफोरा डार्टी लेभेलनि पलिटिकेल प्लेनिंफोरा दिनै जोंनि बर' फिसाफोरनि सायाव इनाय अनागारि अयथासार खालामनो थाखाय गोरलै सुजुग सुबिदा मोनबाय दिनै प्रमद बर' बिथांनि बिटिसि काउन्सिल सालायनाया सासे डिसिनि सिङावसो सालायजानो गोनां जानानै फैदों दिनै प्रमद बर' बिथांमोना जोंनि बिटिसि ओनसोलनि माबा मोनसे डेभेलपमेन्टनि खामानिखौ लानानै मावनो थाखाय जुदि थांखि लायोब्ला बेनि सिगां बिसोरो
सासे डिसिनाव साजेसन पारमिसन सावरायग्रोनो गोनां जानानै फैयो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै जोंनि 6 शिड्युलनि मर्यादाखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा दिनैयो पलिटिकेलि लेभेलजों गोख्रोङै नोजोर होनानै दिनै डिस्ट्रय खालामलांनो नाजागासिनो दङ। दिनै बेफोरबायदि एन्टि ट्राइबेलनि गाज्रि सिमांखौ जाफुंहोनायाव प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे डार्टि लेभेलनि पलिटिकेल लिडारफ्रा दिनैयो हेफाजाब होनायखौ जों दिनैयो फोरमान मोनगासिनो दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै पर्बतजरा बासबारि ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफ्रा बे हाखौ आदानि कम्पानिनो होआ होननानै दिनैयो 3 मास जाबाय, दानथाम जालांनोसै प्रटेस्ट खालामबोनाया। नाथाय अब्लाबो बै पर्बतजरा बासबारि ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफोरखौ दिनैयो माबायदि खालामदों मिथिबाय। हरनि 12टा 1टा 2टा 3टायाव पुलिसा थांनानै सिगि सुगा खालामनाय माखासे डार्टि लेभेलनि गेम प्लेखौ खालामदों। गोसो जाब्लानो हरनि 12टा 1टायाव बै एरियानि गावबुराखौ पुलिस थानायाव पुलिस स्टेशनाव लेंहरनाय जायो आरो बेफोरबायदिनो माखासे माने पलिटिकेल लेभेलनि डार्टि बयनिख्रुइबो गाज्रिसिन माने पलिटिकेल रुलिं माने डार्टि गेम प्लेखौ दा समाव बे पर्बतजरा बासबारि ओनसोलनि बर' फिसाफोरजों गेलेहोगासिनो दङ बा गेलेगासिनो दङ। जेराव बिसोरो बै पर्बतजरा बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गिनानै साइनखौ मारिनानै बे आदानि कम्पानिनो हाखौ होगोन नामा, दिनै बेफोरबायदिनो सिगि सुगु खालामनानै जों सिगिनो हागोन नामा, बेफोरबायदि माखासे लेभेलनि माने टर्चारखौ दिनै खालामगासिनो दङ। दिनैनि दिनाव जाय जाथाया जालांदों, दिनैयो पुलिस CRP बे जायगायाव दिनै गेदारिं खालामहैदों। दिनैयो जों नुनो मोनदों बिसोरो जोंनि बर' बिमा माहारिखौबो नाख्लेंनाय आरो जाय जायगायाव माखासे जोंनिनो बर' पुलिसफोर दंमोन बिसोरो जायगायाव माने मिनिबावदोंसो बै माखासे बर' फिसाफोरनि प्रटेस्ट खालामनायखौ नायनानै। दिनैयो मा मुलाम्फा दं बे आदानि कम्पानिनि पावार प्रजेक्टखौ लाबोनायाव मा मुलाम्फा दङ? एसेबांथ' जुदि मुलाम्फा दंमोनब्ला बे आसाम स्टेटआ जोंनो बे प्रजेक्टखौ मालाबाबो हरामोन। आरो दिनै मोनसे बाथ्राखौ साननानै नाय, जाय पर्बतजरा बासबारि ओनसोलनि बर' फिसाफ्रा बै एरियाखौ बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो हारिनि सार्थबादिखौ हारिनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै बै एरियानि हाखौ रैखा खालामबोदों, जाहाथे इन फिउचार भबिष्यताव जोंनि बर' फिसाफोरानो बे एरियायाव फैनानै ग्रोम ग्रोमहाय माने रायजो जाफैनो हानाय बायदि बै एरियानि हाखौ दिनैयो सेफटि खालामबोदोंमोन। दा दिनैयो जों बर' हारिनि सेन्टिमेन्टेल गोनां, बर' फिसाफोरनि सेन्टिमेन्टेल गोनां, बर' फिसाफोरनि बर' मेजरिटि गोनां बर' गामिफोरखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मास्टार माइन्डेड डार्टि पलिटिकेल लिडार आरो लिडारफ्रा दिनैयो डिस्ट्रय खालामनो प्लेन पलिसि खालामगासिनो दङ। जेराव जायनि थाखाय दिनैयो बे पर्बतजरा बासबारि ओनसोलाव बे आदानि कम्पानि पावार प्रजेक्टखौ दिनैयो गायसननो नाजागासिनो दङ। बड'फानि गोथार आइडिय'लजि फिलसफिनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ गोथाङै गोथां थगायबोनाय प्रमद बर' बायदि लिडारा दैदेनगिरिया जेरावखि जाया थायाथों मानो मालाबाबो जों बर' फिसाफोरनि थाखाय मोनसेबो मोजां खामानि मावनानै होनो हाया। जास्ट फर गावबागाव बेनिफिट्सनि थाखायल' बिसोरो गोदो गोदो बाथ्रा बुंबाय थागोन। गावबागावनि बेनिफिट्सआ गावबागावनि गोसोनि लुबैनाया मोनबानो बिसोरो आन्दोआव सिरि गोजोमनानै मिनिखुमायो जों बर' फिसाफोरखौनो। बेबायदि सेम कन्डिसनजों दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव इन्ट्रिमारिफ्रायनो दिनै पलिटिकेलि रुलिं खालामफैगासिनो दङ। जेराव दिनै आदानि कम्पानिनि जा पावार प्रजेक्ट अल अभार इन्डियायाव गासै 10टा दङ, 10टा। बेनिनि गेजेराव बे पर्बतजरा बासबारि ओनसोलाव मोनसे बे प्रजेक्टखौ बिसोरो खायदा बोराय बाहायनानै माने गेजेराव माने मा सामसागिरि खालामनानै बिसोरो बेवहाय गायसननो नाजागासिनो दङ। आरो बे प्रजेक्टखौ गायसननो हायोब्लाथाय 9,000निफ्राय लानानै 10,000सिम माने जों बर' हारिनि माने बर' इउथ्सफोरानो बा बर' मानसिफोरानो बेवहाय माने जब मावनानै गावबा गावनि जिउखौ दैदेननो हागोन। नाथाय दायो मिथिनानै मोननाय बायदिब्ला बे आदानि कम्पानिनि गासै 10टा पावार प्रजेक्टआव टटेलि 3,200 ना 300 माने सुबुंफोरखौल' माने जब होनाय जागोन, माने लानाय जागोन। नाथाय प्रमद बर' बिथाङा माबोरैहाय गुदि मिथिया बिजौ मिथिया बे पर्बतजरा बासबारि ओनसोलाव बे आदानि कम्पानिनि पावार प्रजेक्टखौ गायसननो हायोब्ला 9,000निफ्राय लानानै 10,000सिम माने जब मावनानै गावबा गावनि जिउखौ दैदेननो हागोन होननानै बेफोरबायदि डायलग बानायनानै माबोरै थगायनो हाखो बिलाय? एसेबां थगायसुला बियो। जाय मानसिया बड'फानि गोथार आइडिय'लजि फिलसफिनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगायबोनो हायो, बेबायदि मानसिनि थाखाय बे पलिटिकेल सिस्टेमा बिराद मोजां, माने फेमुगनि दैयाव गोजोमनानै थानाय बायदिसो बेफोरबायदि थगायसुला लिडार दैदेनगिरिफोरनि थाखाय। दा दिनै जायफोर सुबुंफोरा प्रमद बर' बिथांमोन बायदिनि आइडिय'लजि फिलसफिखौ फल' खालामगासिनो दङ, लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि बिबानाव थानाय
दिपेन बर' बिथांमोननि आइडिय'लजि फिल'सफिखौ फल' खालामगासिनो दङ एसे उनफिननानै साननाया मोजां जागोन दिनै माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा मावथिफोरा जों बर' फिसाफोरनि अलखदनि समाव थांनानै हेफाजाब हैनो हालाब्ला हेफाजाब हैनो थाखाय जुदि समानो गैलाब्ला अब्ला माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादाव थानायनिबो नोंस्रा जेबो राइट्स गैया आं बुंदों सिदा बुंदों दिनै सोरबा लिडारनि जानानै बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै एसेबां सामसागिरि देखायनानै लाब गैया सम फैगोन मोनसे ओरैबायदि सम फैगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं दिनै डाइरेक्ट बुंदों बे समा फैगासिनो दङ जाय समाव जों बर' हारिनि माखासे सानैसो लिडारफ्रा खारनानै खारग'नाय नङा सिदा बुंखाबाय आङो गोसोआव लाखि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि बर'नि थै गैया बिसोरना बर'नि थै गैयाबा जों खोनानो मोनदों पुलिस प्रटेक्शन फैबायबो जों बहुत गोबावनिफ्राय उन्दुनायबो गैया जानायबो गैया जों दा लामा बेंथा फैदों आरो दा बेयाव खुन्थिया गायनोबो नागिरदों मा हिसाबै खुन्थिया गायनो नागिरदों जों आबै आबौनिफ्रायनो जों बेयावनो थांनानै दङ आबै आबौमोन जोंनो दखल खालामनाय हा बियो राजा आमोलनिफ्रायनो दाखालि बे प्रमद बर' साराबो लेंहरदोंमोन 2 तारिखआव जों थांदों रायलायहैदों प्रमद सारजों प्रमद सारनि खुगायावथ' खोमायाव जों सोनानै फैबाय रायलायनायनि गेजेरजों जों बुंबाय जोंनियाव बे पावार प्लान्टआ जानो मोना होननानै बा जों होहोआ होननानै बिरि क्लियार होननानै बुंनानै फैखाबाय आरो मानो बेबायदि प्रटेक्शन फाथायहरबावगो बियो मा अथंकर बर' भाषाखौ बर' फिसाफोरखौ जाजोबनो नागिरखो बेलाय मा जेरावबो थां बर'नि हाखौ सिख'लायनाय जोंनि फरबल जरायाव जों खुनु दिन खोनायाखैमोन प्रमद सार जे जों जे बिदि जागोन नोंथाङा जोंखौ बोरै थैसबख'नाय बायदि सबख'खो दाखालि आंनो सिगाङाव आंनो बुंनानै फैदों जे बे पावार प्लान्टखौ नोंथाङा अफायबा दोरोदनानै लांदो होननानै दिनैहाय आरो मानो पुलिस प्रटेक्शन फैबावखो क'क्राझाराव आंनो थांनानै रायलायहैदों नोंथांजों जों होनो हाया बे हाया जोंनि जोंहा मोन्थाय दं मोननाय दङ जों बे हाखौ जों कम्पानिनो जों हगारनो हाया बेखौनो जों बुङो प्रमद सार नोंथाङाबो बाहाय साइलेन्ट जानानै थादो नागारनानै थादो हायोबा नोंथाङा सिएमखौनो रिजाइन खालामदो खोथाया जोब्बाय बेयावनो पुलिसा मात्र जोंखौ खावलायदों बेनो जे खुन्थिया गायगोन जोङो जेरैबाबो गायलांगोन जोङो बेखौ खावलायबाय थादों जोंखौ थनहरदों गोजौ लेभेलनिफ्राय सोर थनहरदों प्रमद सार थनहरदों बिसो आसाम चिफ मिनिस्टारालाय बेयावलाय बोरै हा दं होनना मिथिनो प्रमदासो मिथिगोन प्रमदनि सेला फेलायासो खोन्थाहरदों जों थै होगोन जिउ गारगोन गुलि गावजागोन थेवबो जों हाखौ हगारा फार्स्ट बिखायाव मोनगोन मंगलनि सिलाय गुलि हाबनाय আমি শুনিব পাইছে মানে খুঁটি গাড়িব নাকি ইয়াতে আমি খুঁটি গাড়িব নিদিম আমি রাইজ সব একটাই আছে আমার 6 শিডিউল এরিয়াত আসাম গভর্নমেন্ট ইয়াত আহি মানে নাপায় আর কি জীবন নোৱাৰে গোটেই ইণ্ডিয়াত 9টা কোম্পানী আছে এনেকুৱা পাৱাৰ প্লান্ট তাত হেনো আমাৰ এইটো লৈ কিনি 10টা আৰু কিন্তু ক'বলগীয়া কথা এইটোৱে 9টা প্লানত মাত্ৰ কি কয় 3,315টা চাকৰি পাইছে হেনো কিন্তু আমি ইয়াত কেনেকৈ চাকৰি পাম ইমানটা অকল এটা এইটোতো প্ৰমোদ বড়ো ছাৰে কৈছে ইমানটা 18,000 এনেকৈ চাকৰি পাব এইটোতো মিছা কৈছে প্ৰমোদ বড়ো ছাৰে মানে এইবোৰ ভেকু ভাওনা নেকি আমিতো ভবা মতে এইটো ভেকু ভাওনা এতিয়া কি বিচাৰে আপোনালোকে আমিতো মাটি নিদিওঁ